ওই আর কত দেরি লাগবো বানাওতে আধা ঘন্টা লাগবো আধা ঘন্টা আগে হব লাগে আমার প্রোগ্রাম আছে তাড়াতাড়ি কর এত লিজি এতো কি হয়েছে হ্যাঁ টাইট করে দিন দেখ তো কি লোক বলো তো আরে মাথা মাথা করো করো ওইটো লাগাই দিম কলাটা লাগাই দিবে তাড়াতাড়ি আমার টাইম নষ্ট হব এমনি আমার প্রোগ্রাম আছে বনাই দিম দেখ তো তাড়াতাড়ি লাগাই দিবি কিন্তু ইমান জলদি না হয় না ওই 2 দিন মান লাগবো ওই কি না হয় আপনি আসে নাই না হয় ইমান জলদি নহব তাড়াতাড়ি বানায় রাখবি কিন্তু হাল্লা করলে নহব পাঙা বস্তু আনি আর হাল্লা করে ওই सिफुं नोंथां नाय मा बुस्थु मोनब्रा बिलाय बिदि गोदोनानै थास्लायस्लाय जोंबो बेफोरखौनो रिफाइन खालामनानै बेफोरजोंनो मावनानै जाब्ला खम फैसा खामायगौमोन औ बेफोरजों खामायनानै जों फैसा मोनोब्ला महरगिरिफोरनो थाखा राननायाव इजि जागौना गोरलै जाथारगौ आरो ना हनै हनै बे मा बुस्थु बिलाय बेथ' जिसिबिसो हाब नांगौ बुस्थुखौनो मोनबायलै सयथि नायलाय नोंथां जोंनि 1.5 लाख सिनेमायाव बेनो ख्रें जागोन जागोन थां जागोन सालायनायावथ' आं दं गोदो उन्दैनिफ्रायनो मैसो गारि सालायनानै देरबोखानायसो आङो र' बे जिसिबि थारालाय माथो बेखौलाय मेसिनासो सालायो र' हागोनफा नोंथाङा हाया जायो नामा ओइ स्कुला रावजोंल' जानाय नङालै रोंनांगोनबो नोंथाङा बावल' थाथ' गराय बादिसो जागोन बे गाखोनो हाब गग्राबो दंखालायो माथो फुरा राउन्ड खालायनो हागोनलै नोंथां मालाया मा बाहायजों बेखौनो बाहायगोन ना नोंथां स्टार होनोसैबो सिन्था गैया जागोन गारि मा रास लानानै जोनोम जाफैखोब्रा आंलाय बे जुगावलाय मा बुजायनोल' जाथारखोब्रा आंलाय सुले हर सुले इसोर सलांबायसो सलाखौनो हमल' मा जानोसै नोंलाय मा सिक्रेट बेलाय आयु खाख्रेम थां हा माखौ गिखो माथो सिगारेट खलथाया गाज्रिनिफ्राय गाज्रि जाबाय माथो सावगारिया आयु हाबाब गोदोना गालखाब गासिबो गब्लंजोबनाय माथो पिक्सारालाय सिगारेट सोबब्ला आयु दुनियानि बिस गोनां बुस्थुखौनो आहार नागारै समनिफ्रायनो जाबोबाय नोङो जिबौ बिसखौल'सो लोङाखै माब्रैथो आं जाहानो नों खाख्रेम नोंथां भान्दारा मोननै आंना जानाय लोंनाय सोबनायनि मोनसे दोगोन खालामग्रा मोनसे भान्दार मोननैखायसो आंबा बासिबाय भान्दार मोनसेखौल' बर्थमान आङो बाहायगासिनो दङ मोनसेखौ बाहायाखै फान्थाया खाख्रेम नोंथां नोंबो बारा गोबाव गैला नोंबो थांसिगोनथ' बै मैसो गोसोमनि बिखुङाव गाखोनानै फैग्राया बेनो लांसिगोन नोंथांखौ ओइ भान्दार मोननै हा बाखिया नोंना 2016 रां जाबाय रांखौ होनो हायाबा लंपेन्ट गस्ला गासिबो खुनानै लाखिनाय जागोन आरो नङाब्ला बै न' गोजायाव ओंखाम गोजां जाहैनोसै
न' गोजानि ओंखाम जायै देरबोबाय बियो मा सिन्था खालामदों फंबाय नोङो नों जेबो जिंगासिनो नाङा 1.5 लाख जाहोग्रो बाखिखौ 1.5 लाख 1.5 लाख खनसेनो 1.5 लाख मोनोबा नोंहाबो संसार सालायनो गोरलै जागोन बिसि फिसानो जाहोनो लोंहोनायाव खामानि होगोन आंनि दखाना 1.5 लाखआनो नङा 1.5 लाख होनो नों नङाब्लाबो नों फानबाय थाबानो जाबायना जेबो सिन्था गैयाथ' जेबो सिन्था गैया ओइ थौ काग्रेब